बावगारनो हाला आं नोंनि समायना महरखौ। दिनै क'क्राझार नोगोरमायाव थानाय पिडब्लिउडि बिफाननि आलासि जिरायसालियाव क'क्राझार जिल्ला बिसानि बानजायनायाव मोनसे जर'खा मावफुं मेल जालाङो। बे मावफुं मेलखौ सामलायदोंमोन बिसानि आफादगिरि सपन कुमार ब्रह्मआ। बे मावफुं मेलाव गोनांथार थांखिफोर आजावनाय जायो। बे थांखिफोरनि गेजेराव दङ बिसानि थाखाय मावख' बानायनो हानि राहा खालामनाय, सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनायनि थाखाय बायदिसिना राहा लानाय बायदि। मख'जाथावदि सावथुन मुलुगनि बिथिङाव जौगाखांनायनि थाखाय बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना दासिम गोबां राहा लाबोदों। बे मावफुं मेलावनो गाहाय आलासि महरै नुजाथिदोंमोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा गागि सावथुन बिथोनगिरि जोंदाव बड'साया। गाहाय आलासि महरै नुजाथिना जोंदाव बड'सा बिथाङा क'क्राझार जिल्ला बिसाया गिबियै दिहुननाय बावगारनो हाला आं मुंनि मोनसे भिडिअ' एलबामखौ बेखेवनानै होयो। बुरखाय हाला नोंनि अनगायै आंनि। क'क्राझार जिल्ला बिसाया गिबियै दिहुननाय भिडिअ' एलबामाव फावखुंग्रिनि बिफाव लादों बाक्सा जिल्लानि रिंकि ब्रह्मआ आरो फावखुंगुरि महरै दङ सोरां नार्जारिया। बिथांमोननो सानैनिबो भिडिअ' एलबामाव गाहाय फावगिरिनि बिफाव लानायनि थाखाय जर'खा गिफ्ट होयो क'क्राझार जिल्ला बिसाया। भिडिअ' एलबाम बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिबावदोंमोन क'क्राझार जिल्ला बिसानि बारग' आफादगिरि मन्जिल बसुमतारी, बोसोनगिरि फनेन बसुमतारी, निर्मल बसुमतारी, सनेस्वर बसुमतारी आरो गोबां सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय सुबुंफोरा। हाला आं नोंनि समायना महरखौ। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।